Ini actually ceng Bujola bazar. Mo belai bazar kesam plus orang di perasaan ini am saya ni bising kangke jom Bujola सबसे माने ताम थानाय एरिया बकटर गोबां मोजां बरफ फैयो जागाव आरो बृहस्पतिबार बाय सानडे बाय थार्सडेबो आरो गंगो बाजार दिन मो साना थांगाके ओ बाजार अमंखा रेगुलेटेड मार्केट मो यां एरिया नि बिसिंगो ओनलि सिंगल अमंखा रेगुलेटेड मार्केट जम्बुजला सिमेस दिनि चंगरो फाइन एफएम यागलो नुखा जे बाजाराव कोनो माने रेनोवेशन हंतु बाजारनि कोनो भाबे माने कटाल একটা নকশা তৈরি খাইজানো আমি কোনো ঘুরে জাস্ট মো একটা মার্কেট বড় ফাইও থাঙ্গা আছে নসু মানে মার্কেটনি কোনো মানে যে আংনানি দরকার সাইন্টিফিক যে আংনানি দরকার আমি কোনো জিনিস গরম নুগলিয়া এবং নুখনাছে আম্বাসা টয়লেট আছে বাজার কঠম পর্যন্ত কমিউনিটি টয়লেট পর্যন্ত তিনি অজাকে জায়গা আর ওর जों নুখা চিনি ওর ওয়াটি ফাইকিনো ফ্লা দङ কারণ बे फ्लानको ड्रेन दङ ड्रेन साफ खाइ जायगा কিন্তু বরংস রেগুলেটেড মার্কেটনি বাগে প্রত্যেকটা বাজারনো যেভাবে রাং থুমথুমি লাং থাঙ্গো ডিপার্টমেন্ট এগ্রি ডিপার্টমেন্ট अब बेलाय ताम होने साना अब तीन बनो थुंगी दम कलाय दंगा किंतु नांगफोरखौ कुनो स्नांग जायखिया आमनि बगै एसएमएलए हिसाबै आं दिनाव बिजिट थाइबायखिया आंनि दायित्व दङ आं जम्बि बाजारनि बरफनो आर जों दाकिनो अ बाजारनो रेनोवेशन खायनि बगै आं बिनिफ्राय कक सानाय नांखांखै दिबांनाय कक सानाय ओंखाय अलरेडि चिनि अ मार्केट जे मार्केटनि बाजार जे मेन रोड अ मेन रोड बेलाय माने ताम सानाय बना सरकारनो हयतो कुनो दिनि नजर जायगा जों आमति नुखा अर फायै दै एकदम कसाजा सरक अलरेडि कागै थांखा बाट हायपेनो गभर्नमेन्ट हयतो कुनो जों नुक जायगा बाट जों अमनो सानाय म वन साइड आं चेष्टा बुखायखिया आरो मोटामोटी एमबिसि अमो रोड ओंखा एमबिसि नि रुट ताबु एमबिसि नि मैनेजर कक सालायखिया बरक जोंना साका विदिन 1 वीक नि बिसिंगो अ लामना बरो रेनोवेशन खायने कयेक दिन बगै म अलरेडि प्रोसेस चलि दङनि साव बरो अ जे रुट निबो ते एसडीएम बायबो आं एसडीएम कक साका बगो साव सारसना एक सप्ताह टाइम रेडी एक सप्ताहनि बिसिं जदि इनि आं गांखै जों किन्तु अ लामो जो रेनोवेशन खायजे गांखै जों किन्तु नाङागे आं फन दन मा सब फासिना जागाव असो कन्डिशन नों थांखा कारण जों गोबां म दिन न मय चिनि अ टाका जने मन्त्रि बुं थांखा एक समय थांनाय आईपीएफटी बीजेपी गभर्नमेन्ट जों एनसीसी नि एनसी सार किन्तु कोनो फन खायमा लांलिया खूब दुर्भाग्यजनक अरो कायसा थानाका मार्केट सेट नि बगै आं एसएन बो फुन खायखा एग्रिनि एसएन सुबारनने अरो जागे कायसा मार्केट नि जे टेन्डार रंमनि अ टेन्डार कन्डिशन तामो इभेन मन्त्रि चिनि एग्रिनि मन्त्रि जे चिनि रतन ना जिनो बहायनो आं डाइरेक्ट संका विधानसभा बो संका अरनि जे कायसा आगे जे गतमनि तामने बनो माल्टीपारपास एकटा तंमनि जागाव बिल्डिं तंमनि किन्तु आबो ताबो कुनो फुरकाय जायगायावनि दङ आं बार किन्तु संका बरो किन्तु काहाम ताबो रिप्लाय दिया गभर्नमेन्ट कारण तामो आं एसडीएम रसुलिका निनि एसएन रसुलिका इभेन मन्त्रि रसुलिका किन्तु ताबो क्लेरिफिकेशन बरो सनो रिमेको बाट अ जे बाजार न जों एक काहाम मॉडल कैसा मार्केट सामने बगै जों डीएमए कक आं डीएमए कक सानाय हाय एक मिनिस्टर कक साइबनो कैसा जों मन मॉडल एक मार्केट खाने बगै चेष्टा खालिनाय अब नर्म जतन कोऑपरेशन नांनाय आर अ मार्केट अ जे बाजार जे रूट अब जदि किन्तु ताइ विदिन 1 वीक नि बिसिं जदि स्नाम जाय आं गाय किन्तु जों नांगा अ लामानो जों ब्लक मार्किन कारण तिनि कुनो उपाय गैलै ताबो कारण जों तिप्रामा ता आं एमएलए होनबानो आं अपोजिशन ताबो ओंखाय नों अमो तो खायना खाया गभर्नमेन्ट यागो सम्पूर्ण बिनि गभर्नमेन्ट पलिसि तो गभर्नमेन्ट जदि इसाखाय खायागे जों पाब्लिक रक प्रेसार मारिनाय आं विधायक फन होनतो आं अम सेनि विधायक आर आं मुसुंगो जदि विदिन 1 बरस न कक हिमान बिसिं जदि एक साथन बिसिं खायागे जों आं निजे आदर आसब खायनाय अरक जोंबाय दंनाय आर अरक जों फाइकाजिनि बाजार कमिटि प्रेसिडेन्ट दङ सेक्रेटारि दङ मेम्बार्स दङ बन्द नुखना गाहाम कैनो जिनि जे सेट लक पुरिन्तो तिनि तुलि करि खान कम हारक एक तिब्रासा निनो नेग्लेक्ट खाई दङ अब किन्तु जों दिनै स्लाइस नुखाता बे बाकी नाय दिन निनि जिरानिया नाय थानि रेगुलेटेड मार्केट दाम थुमितलां बर किन्तु गाहाम मार्केट स्टल दङ गाहाम एकटा मार्केटनि जे एटमस्फियर बर दै दङ आगरतला हन्दी बर किन्तु गिलतानि तिनि अ जम्पुजा तावजाखा तिनि रिमे ना तारमाने जों बुजि दङ टोटेली डिस्क्रिमिनेशन खायजोदि दङ ता अमनि बिउटे जों दतन किन्तु मा बासानाय अब आं साइजों बय मैया जों नरक आं मिलिनि कि द जागाव जों दिनै गभर्नमेन्ट प्रेसार मारिनाय गभर्नमेन्ट जों ताबो डिमान्ड मा खायनाय आरो गभर्नमेन्टनि जत किछु आं नांखाय विधानसभा थाङि सायनाय अ जे मार्केटनि बागै ताम परिकल्पना दं आं जों अलरेडि बस विधानसभा जों आं क्वेश्चन अलरेडि रिजार्भ दङ जे जम्बि बाजारनि सरकारनि कुनो परिकल्पना दं एकटा जे साइन्टिफिक भाबे खायनाय बागै दाम मानसु दं अबसुं जथेष्ट जों बाकी बहलनो दरकार आरो गभर्नमेन्टआ जदि ओंनि आंखाके तान बागै ओंनि आंना ना कारण मो कायसा साब डिभिजन एकटा मार्केट दिनै किन्तु अ साब डिभिजन मार्केट जों नमदिं दंखाके बिसिं मार्केट ताम खना जों नुकमान आं बगै आनि चिनि कयमो ताय आं गमन सानाय गभर्नमेन्टनो जेता अमो दाखि दाखि रेनोवेशन नंथु
आरो जों ओइयांगे आं जिउ दङ बिएमए कक खालायाखै जों कासा मार्केट मडेल भिलेज मडेल मार्केट खायना बै जों खायनाय